पुलियानो खाजानि मारे किजिं संनो हामबाय माया फारो तामनि हिनबा नरा नामसिके सापत खाइतं मनि पागे फादि हनके सिंतिने हायो हाय बुखक सम्पतिनि खोक्तै कगलब खाना न्यालेवन हनके नरो खाना तंनि पुलियानि सिमि पाइथाक जरा कगलब निमो या कारिकलांगा सासुं दैसानि दैयो गसका समाय जतो थांबाय क्या हामजाक मंगमाय ताबुक नंगरै बाहायके हिमनाय साबोबा आनो लगी संसिनाय आनि हामजा मंगनोबा साबुनो रसिनाय लगी संहनै नना आंसं मानि थैयासक न लगी तंनाय हनै नों आनो सामानि सुबाय रबाय क्या इमान गोबां वाजाक दंमानि बाहायके नोंले आनो या कारिकलांमानि सासुं आसुगै आं काबुइ दंफ्रु गोरैके बो आनि लगे बान्दिना बागैया फुरु मुसुंगु बुइनो खानि कग्रगनो सानानि गिरिओ खाओ बुले खनायता मो बहेनानि नोंले बंबराय खुम्बु बारो बेराय खुमनो मोदो नंगैनो थांबायगा जरि वैकराय जरि जाक बाबराय जाजा खुमनोले केबो बो सामं नांजाग्या बाबराय जाजा खुमनोबो केबो खसाया बाहायके नोंले आनो या कारिकलांमानि हनके मारे किसिं सong नरक तिनि कगलब न बाहाय नांजाका कमेंट्स kai shadi हनके नरक ताबुक फानो आनि चैनल सब्सक्राइब खाय कोनके सब्सक्राइब खाय दि ताइ तिनि कगलब न साजागै दंहाके नरक नि दलंग शेयर खाया था फोकटी